Go as you like. नों खम जा मोजां बुस्थु जा नोङो खम फैसाजों सोलिनो नाजा You must be economic जों मानो इक'नमिक जानो हाया जाथिया इक'नमिक जानो हानांगोन गुरुदेवा बुंदों नों फाइनान्सियेल फाउन्डेसना जुदि नोंहा स्ट्रं नङाबा नों जुदि थाखा फैसा स्ट्रं नङाबा गाबोन नोङो गोदाव सोराव जागोन ओंखायनो फाइनान्सियेल इक'नमिक फाउन्डेसन टु बि भेरि स्ट्रं होनदों बेखायनो आइ बिलिभ आं मोनब्रै बुस्थुखौ फोथायनानै आङो सोलिनानै फैदों मोनसेया जाबाय गिभ अफ गड आनान गसाइनि बरदान नांगौ थांना थानोबा मोनसेया जाबाय लाख आं 2 नम्बरनि थाखायनो मेट्रिकआव स्टेन्ड खालामाखिसै 2 नम्बरनि थाखायनो आं मोनाखिसै डिस्टिंसन that is लाख आरो केपिटेल नों सोलिनानै थानो आंखाबो केपिटेल नांगौ मानसिनो बेनिफ्राय लास्टआव मोनसेया जाहैबाय सुप्रिम सेक्रिफाइस एन्ड डेडिकेसन जाय गथ'आ जाय मानसिया डेडिकेसन गैया सेक्रिफाइस गैया स्ट्रागल गैया बे हुलुथिम डेभेलपमेन्ट जाया जि नुदों आं बे गथ' खस्थ' खालामनांगोन आइ मास्ट बि सामथिं लाइक दिस आं बेखौ मावनानै जाथारनांगोन ओंखायनो जोंनि समाजा मा जादों मिथिगौ इजि गोयिं समाज जादों बर'आ दा इजि गोयिंनि गेजेराव इजि आर्निं जादों इजि आर्निं इज भेरि डेन्जारास इजि गोयिं इज भेरि डेन्जारास आब्दुल कालामआ बेखायनो बुंदों Don't educate your children to be rich. Educate your children to be happy. नोङो गथ'खौ धोनि जानो थाखाय दा फोरों नोङो सुख सान्ति जानो थाखाय फोरों धेमालि खोथा नङा बियो दा बेफोरबायदिखौ जोङो माखासे बोसोनखौ जों जुदि यंग जेनेरेसननो जों होनो हायाब्ला बे यंग जेनेरेसना मिसलिडिं यर्स जाबाय बेनिखायनो जोंनि बे धोरोमारि आफाद आरो जोंनि जिथुनाखि नोंथांमोननि साननाय हनाय बायदिसिनाखौ जोङो प्रसार खालामो प्रसार संसदआ जेरेखम सुरुज स्थिति बिथांमोनहा जेरेखम माबा लादों बे लाइनजोंनो जोङो खामानिखौ मावबाय थानांगौ नङाबाथ' बारा आं मोजां नुहुराखै जाय हक गुरुदेवनि खोथाखौ बुंनो थाङोब्लाथ' आरो अनेक दङ बेबो जारिमिना थागोन आरो थाबाय थागोन दिनै गुरुदेवनि सोमोन्दै बुंनांगौब्ला बेयो एकदम लैथोमा बायदि जोबनो थाङा आरो जों बालाखौ बुङोबा साहारा मरुभूमि दहाय बिजिराव आं एसे खोनादों जे गुरुदेवनि जिथुनाखि सानस्रि आरो सानथौ आरो जिउ आरो जारिमिन बेखौ बुंनानै फोजोबनो हाया जे बियो जोनोम जानायनिफ्राय माने थैजासिम मा मावनो नाजायामोन मा खालामामोन हारिनि थाखाय मा संस्कार खालामनो नागिरामोन बे धोरोमखौ मानो लायखो नोंथांमोना बिजाबावबो मोनबाय आरो बुंफोरनायाव बाबामोनाबो बुंनानै नोंथांमोना मिथिखाजोबखानाय नाथाय मोनसे खोथा बर'आ जेब्लानोखि समाजारि माबायाव गल'खर फैदोंमोन बे जुगे अबथारनि खोथाखौबो बुंनो हायो बर'आव जेब्लानोखि माने क्राइसिस फैदोंमोन जाथियाव धर्मान्तरानो एक नम्बरमोन धर्मान्तरजों लोगोसे समाज दानायाव गुलाय गुजाय आरो बे समाज दानायखौ दिनै बेसेबांबा बोसोरनि सिगाङाव गुरुदेवा बे गोसोआव नांनानै बुंदोंमोन जे बे जौ जिनिसा
जिनिसा बा राडियाल बुस्थुआ माबायदि गाज्रिमोन बै समाव आरो माखासे खोथा बुंखादोंमोन दानि जे GI मोनदों जों गामसा दख'ना बायदिसिनाखौ गुरुदेवा बै समावनो होनदोंमोन जे उइभिं एन्ड सेरिकालचार उइभिंनि खोथाखौ बुंदोंमोन आसरित आरो बियो कार्पेन्टारनि खोथाखौ बुंदोंमोन आरो बे वार्क कालचारनि खोथाखौ बुंदोंमोन वार्क कालचारा दा जोंनाव गैला बर'नाव बे गुरुदेवा जिथु सानलांदोंमोन बे वार्क कालचारा दिनै जोंनि बर'नाव गैया बे स्किल डेभेलपमेन्टनि खोथाखौ बै समावनो बुंदोंमोन बेखौसो निउ जेनेरेसननो जोङो गुरुदेवनि बे बोसोनखौ निउ जेनेरेसननो जों खोन्थानो हानांगोन आगोलाव मा सानामोन आरो दा मा सोलिदों दिनै बर'फ्रा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मास्टार रेसनि खोथा बुंदों बे मास्टार रेसखौ नों खुगायावल' बुंबाय थाबाथ' जानाय नङा गुरुदेवनि खोथाखौ खुगायाव बुंबाय थाबाल' जानाय नङा It should be documentation जों documentation माबानानै जोङो इयुन जेनेरेसनखौ जों रिफर्मेशन खालामनो नाजानांगोन दा जोङो बर' समाजाव नुदों गुरुदेवनि बे बाणी गुरुदेवनि बोसोननि बादगा खामानि मावगासिनो दं बै समाव बे बुंदोंमोन जातिखौ खौसे खालामनोबा हिंसा हिंसिजों जाया एना एनिजों जाया होनदोंमोन खिन्थु एना एनिसो जोंनि गेजेराव बांसिन जादों राजखान्थिखौ लानानै जादों धोरोम खान्थिखौ लानानै जादों बेनिखायनो आं बुंनो नागिरो जातिखौ धोरोम आरो राजखान्थिजों जों खौसे खालामनो हानाय नङा नामा जों खौसे खालामनांगोन हारिमुनि गेजेरजों नामा थुनलाइनि गेजेरजों नामा बे खोथाखौ गुरुदेवा सिन्था खालामनानै सोलोंथाइनि खोथाखौ बियो प्राइम डिउटि होननानै बुंदोंमोन सुप्रिम एडुकेशन इज द बेकबोन अफ द ससाइटि बै समाव बे बुंदोंमन स्वामी विवेकानन्दनि सम्रासंग्रि शंकरदेवनि सम्रासंग्रि बियो दयानन्द सरस्वतीनि सम्रासंग्रि बिथांमोनहा जितु बिद्यासागरा जितुनिखि वेस्ट बेंगलनि बिद्यासागरा जितु बानि होलांदों गुरुदेवा बेबायदिनो बानि होलांदोंमोन बर' समाजखौ माबोरै जोङो रक्षना बेक्षन खालामनांगौ बर'आ माबोरै गोजोन थासारि फैनांगौ बर' समाजा बोरै माने मास्टारेस जानांगौ बर' समाजा बोरै थांनानै थागोन बे खोथाखौ बै समावनो बुंदोंमोन खिन्थु दिनै जोङो नुबाय बेनि रिभार्स माखासे खामानि सोलिगासिनो दं आरो बे जुदि जायोबा जोंनि समाजनि बेबस्था मा जाहैनो हागौ दाथ' इनफरमेशन टेक्न'लजिनि जुग आईटीनि जुग दाथ' फेसबुकनि जुग दाथ' सार्भाइभेल अफ फिटेस्टनि जुग दाथ' माने अनलाइननि जुग गतिके जोङो फुराना मडेलजोंनो थाबाय थागोन ना गोदान मडेलजों खालामगोन गुरुदेवा बेखौनो बुंदोंमोन सार्भाइभेल अफ फिटेस्टखौ बे बुंदोंमोन बे सोलोंथायानो बेकबोन होननानै बुंदों मस्ट पावारफुल वेपन अफ दि ससाइटि होनदोंमोन आरो नंमारगौ गुरुदेव बुंनाया आरो नोंथांमोना नाय दिनै गुरुदेवा साइमन कमिसनखौ लिड लानानै 1929 शिलंआव साइमन कमिसनखौ लोगो हमदोंमोन फार्स्ट बे समाव बेलबुं कसारी दंमोन बाबुराम ब्रह्म दंमोन बिथांमोनखौ लानानै बियो गियासुद्दिनखौ लानानै बियो बै समावनो 1929 जोंथ' जोनोम जोंनि आफानानै जोनोम जायाखैमोन बे समावनो बियो ट्राइबेल बेल एन्ड ल आरो बर' रेजिमेन्टनि खोथा बुंदोंमोन बेबादि नङा आङो मानो बे खोथाखौ आं दुखु मोनदों गुरुदेवानो बै साइमन कमिसनाव बर' रेजिमेन्टनि खोथाखौ बुंदोंमोन आसाम राइफल्सखौ दानो हायोब्ला गरखा रेजिमेन्ट दानो हायोबा बर' रेजिमेन्टखौ मानो दानो हाया बे गियालना बुंदोंमोन साइमन कमिसन ब्रिटिशनि बे कमिसनारखौ
आरो आङो थांनाय बिटिआर सुक्तियाव बिटिसि सुक्तियावबो आं बुंदोंमोन हाग्रामाखौ जे बर' रेजिमेन्टखौ लाबोथारनांगौ आरो बिथांमोननि थाखायनो बे बर' माने बिटिसि सुक्तिनि थाखायनो बर' रावा दिनै 24टा लेंगुवेजनि बिथोराव वान अफ दा रिकगनाइज्ड लेंगुवेज इन इन्डिया जों बे स्कपखौ मोननो हादों बेनि थाखाय बिएलटि फंबायमोनखौबो जों साबायखर बावनांगोन जे दिनै बर' रावा जे भारतनि 24टा लेंगुवेजनि बिथोराव जे वान अफ दा रिकगनाइज्ड लेंगुवेज जाहैबाय भारतबर्षआव 1652 कलकेल डाइलेक्टिकेल लेंगुवेज दङ 1600 भाषानि मादाव बर'आबो दा रिकगनाइज्ड लेंगुवेज जानायनि जों भाग्यवान जाथि आङो साहित्य एकाडेमिनि कनभेनर जानानै आं मिथिदों आङो बर' थुनलाइ आफादनि जोबनानै आङो साहित्य एकाडेमियाव थांबाय दा बे मोनसे बिराद एलाइट अर्गेनाइजेसननि बिराद लेखा गोरों मानसिफोरनि अर्गेनाइजेसन बियो इन्डियानि नम्बर 1 लिटारेरि अर्गेनाइजेसन बे अर्गेनाइजेसनाव थांनानै आं मिथिनो मोनदों जों इसिबां खाफाल गोनां जाथि only one tribal language in the Northeast, Boro, recognized in the Institute of the Indian Constitution. जायनि थाखाय दिनै जों गोग्गानो हादों जायनि थाखाय भारतबर्ष आसाम गभर्नमेन्टआव ओइचआरडि मिनिस्ट्रिया गंब्रै इउनिभार्सिटियाव बर' डिपार्टमेन्ट खुलिनो बाध्य जादों जायनि थाखाय दिनै बर'आव वान अफ दा